Welcome to my Botogirl channel. Ang दा माइ गायनो थांगासिनो दुब्लियावहाय गायखांबाय दब्लायसेल'सै जोबनायलाय भिडिअ बानायबाय आङो नङाबा नोंसोर बुंलायगोन ना भिडिअ बानायनोसो थांदों दुब्लियाव भिडिअ बानायनो थाखायसो मबाइल लांफायो ओरैनो गायानोखा होनना बुङो माइ गायग्राफोर अखा गैयैनि मानसिफोरा माइखौनो गायनो मोनाखै लोगोफोर सेस हाग्रा गोजा गावब्रिजोबनानै बेथ' इफोरो सोब गासिबो दै होनायसो मेचिनजों नङाबाथ' जेबो जाया नै इनिफोरावबो गायनोनो हायाखै माला गायगोन बेफोरखौलाय हालेवनोबो मानो मोना नै जोंनि माइ गायनाया बेनो बे दब्लायसे आदै खावसे दंबावो फिसानो बेखौ गायनानै थांनोसै माबा सोंनि आङो बे सान्दुं गोसायाव माइ गायनानै माबायदि मोनदों मोजां नांदों मोजां नांदों थांना थायो जोंनिया माइ नङाबा दे नोंहा खोन्थालायदो माबायदि मोनदों माइ गायनानै मोजां मोनदों खैदिन गायखो नोंहालाय आङो गेलेनोसो फैदों नोंहालाय मादै नोंहालाय ओरैनो सावरिसो अमा बेदरनि आरो दाउबो फुथारखाबाय नै हायद्राबादनि आलाय सानै दंफैयो जों गामियाव माने जानाव माइ गायनो फैदों नैबे सासे नै खावलायानो गोजा गोजा जाजोबलायबाय अ माइ गायखांसिगोन नै लास्ट दब्लाय बेनो नै नाया मानो गैया 30 मिनिटनि रेसिस्टेन्ट दंना वाटार रेसिस्टेन्ट नै गायना देखायसिदों मालाय नै गायनायानो माबा र' फट' साफायनिब्रा खाला बन्दी दिनो नै गायखांसिगोन लोगोफोर नै सासेया नै नुदों गायनोबो रोङा मानोबो रोङानो गायनो रोङाथ' र' हायद्राबादनियालाय आंलाय मानो होनो गावस्रासो एदावग्रोना लादों आं एदावग्रोखायाखै नोंसोरसो एदावग्रोदों साबोननि मुलिनि मबाइलाव हगारना होबाय गेले गेले गायनाय नैबे बिराद डायलग होनो रोंगौ नै सासे गायखाङाव बा सानैया मालाय नाहरबाय थादोंनो मेगन गलायहां नै जोब्बाय लोगोफोर बेखिनि आग्लायबाय गरम बोथोराव फैदो नाय आदानि माइ गायनायखौ नायफाय आदानि बाख्रि नायगौ आदाखौ देखायाखै आदाखौ गेजेराव ओरै खालाम थांनो नागिरदों दासो ओरै खालामनानै बेखौ ओरै खालामब्ला हायो हायसियो बेयाव आं रोङा नालाय सोलोंबाय आंखौ फोरोंगासिनो माइखौ माबायदि गायो ओमफ्राय गोथुना हाब्रुलाय बोरै जानांगौ जाखो जाबाय नोंनि बाख्रि जाबाय दे बेफोरबायदि स' गाइस गायखांबाय जोंहानि दुर्बलताखौ नायनोबा नै आदाखौ नायनोबा
very happy. माइ गायखांजोबनायखाय Yes. मालायसो किसका ब्लॉग है ये? मेरा कौन से चैनल में देखेगा? बोडो गर्ल 09 अच्छा मुझे लिंक भेज देना ठीक है सही है ना हाँ और ये कौन है कौन ये आगे वाला कौन है ये उनसे है ये दुर्बल होता है दा ओंखाम जानायखौ इसे देखायनोसै ऐश। बाय बाय